Tawalau मा होदों नुबाय Hello guys, ani goदान मोनसे भिडिअ बेखौबो गोसो गोरबोजों बरायनाय थाबाय। दिनै भिडिअखौ इन्टारेस्टिं बा जोबसिन नायलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। बयनिसिमबो मागोनि आंनि गोसो गोरबोजों खुलुमहरनाय थाबाय आरो आंनि उन्दैसिनफोरनो अननाय बावहरनाय थाबाय आरोना। दिनै मागोनि एसे फिथा सेवराय जालाबायनायखौनो एसे शेयार खालामलाबायनोसै आरोना गाइसमोन। इन्टारेस्टिं मोनबा नायलांदोलाय आरोना भिडिअखौहाय। ओमफ्राय लोगोसे चेनेलावहाय गोदान चेनेलखौ साबसक्राइब खालामनो दाबाव आरोना। मागोनि नामावहाय साबसक्राइब खालामनानै होलांदोलाय आरोना प्लिज सापर्ट खालामना होलांदो। बिदिबा भिडिअखौ बारा गोबाव खालामा नोंसिनि एसे हानायमानि खिनिखौ शेयार खालामलांसैलाय आरोना दिनैनि भिडिअखौ इन्टारेस्टिं मोनोबा नायलांदोलाय आरोना गाइसमोन। लोगोसे कमेन्ट खालामनो दाबावदे गाइसमोन भिडिअखौ मोजां मोनोब्ला। लाल चाहजों दा गाइसमोन जों दा साइकेल सालायगासिनो दं आरोना। मा होनो जों गामियाव एसे खबर लाबाय आरोना एसे लारु फिथाबो सावदोंना सावाखै। आं दा मोननैसो संहरनायाव माने एसे मानसिफ्रा बेस्थ' खिन्थादों आरोना दिनै सावनो हायाखै बिदि गाबोनसो लिंहरबाय जों दा जानायनि प्लेनानो जायासै आरोना। जों दा मोनसे खामानियावसो थांनो होननानै साइकेल सालायगासिनो दं आरोना थांनो। ओमफ्राय दा न'निफ्राय एसे थफ्ला लाबोदों होयो प्लास्टिकआव सोनानै। ओमफ्राय जों दा ओरैहाय सोंबोबाय गामियाव सावनो सावाखै आरोना मिथियो। ओमफ्राय सावो मोनबा जों जालांसिगौमोन आरोना प्लास्टिकआव सोना लागौमोन। जोंनाथ' नेमा आलदाखा सानैजों थाबाथाय प्लास्टिकआव सोनाय नेम दं आरोना। जों दा मोनसे खामानियाव थांगासिनो आरोना। जों दा एसे प्रग्राम खामानि मावनायखौबो दा देखायगोन आरोना ससे। बिदिबा जायासै आरोना दिनै माबायाव प्लेनाहाय नोंसिनि जानायखौ एसे देखायनो सानदोंमोन आरोना। देग्लाय केन्सेल जाबाय आरोना नोंसिनि जानायखौ देखायनो हानाय नंला आरोना। बिदिबा एसे दा प्रग्राम मोनैबा दिन्थिगोन आरोना आङो मा खामानि मावदों। जनता कलेज गेट कालार फुनफिनबाय आरोना जनता कलेज गेटआबो। ओरै नायदो नै दा जों बेयाव खामानि मावगासिनो दं आरोना। दा इदियानि 17, 18, 19 सानथामनि हाबाफारि लानानै हाबाफारि लादों आरोना बेवहाय मावगासिनो। दा जों बेयाव फैदों दा मानसिफ्रा फैजोबथ'वाखै टाइम जायाखै नालाय जों सफैग्रोबाय। दानिया जों नै बिथाङा जागासिनो लारु जागासिनो ओमफ्राय सावाखै बिथाङाबो बिराद दुखु मोनना फैदों बेखौबो। जानायासो होगासिनो दं खख्लब खख्लिबनो। ओमफ्राय नै बिथाङा सिख्लाफोरखौ ओइ गारसिनो दं। आयौ जिरायनो मोजां बुस्थुआ नैबेखौ दोनगोन आरोना गेटआव। आवालाव मा होदों नुबायना ओमफ्राय नै ओरै हाथुरा नै दुरुं दोगासिनो दंना जों दोनायानो दोनाय खेबसेनो दोनायानो दोनाय।